हेलौ गोदान बोसोरनि साफ्रोमखौबो आंनिफ्राय गोजोननायखौ हामलायबाय हेपि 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 निउ इयार दायो जोङो बहुत गोजाननिफ्राय फैदों जेने तेने जोंखौ नोंथांमोननि गामिनि बे बिथां माइला आरो बादलमोना लाबोबाय बेनिखाय जोङो नोंथांमोननिसिम दायो बेबायदि नुजाथिनो फैनो मोनबाय बेनिखायनो नोंथांमोनखौबो मोजां मोनदों आरो बे माइला आरो बादलखौबो हामलायनाय बावहरबाय जों दायो जोंहा गोबां बेबायदि लोगोफोर दोङो बिथांमोना गाव गावखौ सिनाखि लाफैगोन नों बबेनिफ्राय फैदों आं फैदों सेरफांगुरिनिफ्राय आंनि मुङानो जाबाय ताराबाजि उपाधिया जाबाय खांख्राइ बर' लारायखाना गामिनि आरो नैबे जाबाय ब्लेक एन्ड व्हाइट टिभि नि इन्टिनार गोबां बेबायदि नेट नायनो गोनां जादों जों नैबे सिगां ब्लेक एन्ड व्हाइटनिफ्राय जोङो डिश टिभिसिम आरो टावार नेट जिअ'सिम सफैनो हादों बिथाङा डिडि डाइरेक्टनिफ्रायसो हायदोंमोन बेनिखाय दायो बुंथ'ला होनदों बारा सिउ सिउ हायदोंनो बिनिखाय बुंथ'नो हालानो मेंनाय मोनबाय माइलाया खिरखि जिङाव जबोबाय नालाय बिनिखाय बारा नांबोद्रायबाय दे बिथाङा आरो बुंना लागोन आंनि मुङा जादों लाजिनाय दैमारि आंनि मुङानो जादों जारौ आङो इन्टिनार गायफैदों एगानबारियाव मानखे टावार गायफैदों हेल' आंनि मुङा जाबाय आलियारानि आमायं लाहानि इलानि आन्दाव आङो बै कराबल हाजोनिफ्राय हायदों रे बै ससमा लानाय रेनु लाहानाव हायदों हामबायसै गासिबो खोनाबायदां जोंनि सिनायथिखौ थेवबो नोंथांमोनजों लोगोसे गोदान बोसोर बरायनायखौ जोङो मोनसे गासैबो माने बिदि डेन्स मोसाग्राखा बेनिखायनो जोङो मोसागोन ओमफ्राय नैबे गोदान बोसोरखौ जों नाजावना Just